फार्स्ट अनकमारिखौ आसा खालाम बयबो मोजाङै दं आंनि गोसोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जोङो दंफैखायो आरोना थाराबासायाव दायो जोङो अमा बेदर सावजानो फैदों आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरोना जोबजासिम नाय दायो नै लोगोफोर आवगाय थांग्रोबाय आरो आङो भिडिअ लायासै आरोना लोगोफोर आंनाव भिडिअ दंखायो नालाय थाराबासायाव फैनाया ओमफ्राय आङो दायो जों मा खालामनो नागिरदों नायलांबानो जाबाय लोगोफोर आयौ लोगोफोर आं भिडिअखौ बिदान थानाय स्टार्ट खालामबाय थानोसै आरोना नोंसोर आंजों लोगोसे सोबानो जाबाय अमा बेदर लाबोखादायो जयै मिलि जुलि जानोसै अमा बेदरखौ ना मा होनो जोङो साथामल'सो फैदों आरोना बिदिनो बस दं मना दं ओमफ्राय दा बेखौ देखायथ'लां लास्ट भिडिअ मेथाइ जागासिनो दङ बिमा सोरबा दानि माबा दंमोन खोमा बेदरखौ जोङो एक्स'निल'सो लाबोदों ओमफ्राय आंनि लोगोनि आइया मा हरफादों नै नारें ओमफ्राय मा दंखायो सख्रि आरि दाबा आरि दं आरो सामब्राम गोजा दायो लासै जानो हाया नोङो आं लासै मेथाइ दायो लोगोफोर जोङो बुजिबो लाबोयाखै आरोना ओमफ्राय औवा दंफां लायनो जोङो बेदर सुनो ओइ मना ओइलाय औवा दंफांखौ लायनो ओइलाय दंथारखौ बे थांबाय लायनो आं हाखाथारा बिदियाव दैया ओइ मना ओइलाय जाफै नङा गिदिरसो बिलाइ खालानो बिलाइखौ नुवाखै बिलाइ गिदिरसो नै मामा बिलाइबो खालायगोन बिलाइ लोगोफोर माने आङो थाराबासाव फैबा बै गोजौ ओमफ्राय बे मोनसेयाव थांदों आरो ओमफ्राय आं बे गाहाय थाराव फैयाखै नै बिदि दं आरो बैसिम दङ नै बेखायनो आङो मना फैलाय नायनो फैलाय दैखौ खनसे गाहायाव जि मोजांखा फैलाय फैदों लाइन गोदौसिन थाङो Ada lah.
ya, belum ya. Apa jalan betul ya? Itu. Modong besar lang ni jangan bayi. Ini kan? Itu dia. Dah logoफोरा मिसल लांफैदोंमोन नो ओमफ्राय आङो भिडिअखौ लानाय जायासै आरो ना माने मानसिफोर बुरजा दंमोन ना बेनिखायनो आं भिडिअखौ लायाखैमोन बे मेथाइजों बारा लायाखैमोन ओमफ्राय दा लांफैदों आरो नै जाखाय रायखसफ्रा ओमफ्राय जों मेथाइखौ पाकेटआवल'सो लांखादोंमोन आरो लांनायाथ' ओमफ्राय बेदर लाबोखादोंमोन नालाय जोङो बे मेथाइ जाबावनो होननायखौ लांफैबाय आं दैबो गैखायामोन दै बथलनैल'सो लादोंमोन हाजोनि दै लोंबाय थानो बाबाय गगा मोनथारदां देहाखौनो सान्दुं गोसाथार मानसि थायो खोमा न' दङ बे मेथाइआनो माबायदि मोनखोनो लाजि मोनदों मानो एथ' गोबावनि उनाव फैदों नालाय आं गोबाव जायाखैथ' दखानाव जि मानसि दंमोन गोबाव जाबोदां दायो लोगोफोरजों ओंखारबोबाय आरोना थाराबासानिफ्राय न'आव थांसिगोन जों लामा मानि बक्स दामखायो नायलांबाय था लोगोफोर एसे देखायलांगोन आं लामाफोरखौ दे गाखो